Hello guys, जों दा हाथायाव थांनायदो जों हाथायखौ माबायदि एग्लुंगोन नायबाय था नायलाय माथाबानो जाबाय हाथायखौ एग्लुंनो थांलायदो जोङो दा जों मोनहैथ'वाखै थांगासिनो नायलाय माथाबानो जाबाय दा जोंनिया मोननो जासिगोन हाथाया गिनिमान मोनसे सेन्टारनि जोंनियाव दलं मानि दोङो आरो बालागार दलं दोङो इयाव नायलाय माथाबानो जाबाय दलंखौ नायनो नामा सारानि Hey देखो oh Baglani dolong Langsungबाय दानिया गैला बारा जोंसि बांसिन खुलाबाय गरायबाय दलंआनो मोनथाम जाबाय दा हाथायाव थांसै आङो इयावनो दोनथ'बाय र' हेल' गाइस दा जों मोनफैबाय दा नायलांबाय थाबाय जों हाथायखौनो एग्लुंसै एबार आबांदो दासो हाबांलायदो नायलांबाय थाबाय जाबाय हाबबाय दा हाथायाव जोङो फोरा अरे नै गस्लाफोरखौ दा नायग्लुंजोङो दा नायथ'वा गिदिंग्रोनि दा जोङो गिदिंग्रोना लानोसै दसे खमाय नेथ'बाय थाबानो जाबाय जों दा अमा बेफार सिहाबसिगोन नेबाय थाबाय अमा बायनो र' बायनानै नायनि दसे दा माबा फुदुंलै हाब्रु गोजा माबा नामा tuh abdu apa mana mana habru goजा dulu अखानाया सान्दुं दुंदो ini dah मा मोनदो जोंखो जों अमा बायथ'ला दा मानसिफ्रा सोंगासिनो माबा अमाखौसो लिंहरबाय थायो ओइ देख' सेन्देलफोरा tuh माबायगोन laptop no asal berbeli mana ada berbeli beli baik ada baik kena ada beli ada baik baik ada masuklah sendal ada baik lah nih kasih sendal baik ada sendal naik kasih sendal ke sendal dari yang दा जों गस्ला नायनायदो बयनियाव नायनो र' गस्ला नायदो बरे बरा गस्लाफोरा स्टाइलनि गोजा जार्सि biang dukang gosla ronga 180 Iko 180 Iko 180 deh dia sono ndo dakhli dia sono ndo dakhli serem ndo ini oh langan 180 masalah ini langan kangen geza kayak anu deh gimana kamu udah nilai bater aku sila bater aku sana apa bisa ya mana langan bisa ya kau kan nilai ini opain nasi siap saja ini opain
दा जों साहा लोंहैसिगोन साहा लोंनो दसे ओमफ्राय थांसै जोङो दा जों हाबबाय जानो नायदो मालपुवा रेहे जा रेहे लाबोगोन दाबो लाबथ'वाखै दा खाथामा इसिं जदों दाबो लाबोयाखै सावनो नायाखै होख्लायखायोना जोंहा रोजाजोबखायो बिसोर खाथामा जाग्रोबाय जों लाबथ'वाखै दाबो गैया जोंना लाबथ'वाखै नाय गबायसो आरो खासेया गोदाव सोराव जाबाय थाबाय जोंना लाबथ'वाखैना दाबो जोंनो फुलुरिसो जाबायलै गैया फुलुरिखौनो जानांबाय जोंनिया गैया जोंनिया फुलुरिसो दामनि गैया जोंनिया जाखांना फैबाय थांनोसै न'सिं जों दा न'आव थांसै भिडिअखौ नुबाय थानो जोंनि भिडिअखौ नुबाय थानो थाखाय शेयार लाइक खालामना ला नेक्स्ट नुबावगोन बराय नुगोन एबार जों थोंगियावनो दोननाय जाबाय।